खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि फ्राम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारि। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय आसाम एसेम्बलियाव उइन्टार सेसन बाजेटआ जागायबाय। हायद्राबादनि 12 बोसोर बैसोनि हौवासा गथ'आ टाटा साइन्टिस्ट बिमुं मोननो हायो। इसर'आ दावगाखां सेटेलाइट दैथायहरदों। गोबां टाउनफोराव सामब्रामनि बेसेन बारायदों। भारत जापान जथुम्मानि साखाफारा। गुवाहाटीआव अर्गानिक मार्केट सोरजिनायनि थांखि। आसामाव सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलखौ लाना गोबां दावराव-दावसि जादों। गोबां दाब दाब जायगायाव इन्टारनेशनेल क्रिकेट टेस्ट मेच खेल सोलिगासिनो दं। दानिया फैदो आबुं रादाबाव। 27 नभेम्बर खालारखालि गुवाहाटीआव आसाम एसेम्बलियाव उइन्टार सेसन बाजेटआ जागायबाय। बे उइन्टार सेसन बाजेटआव सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल, एनआरसि, गासैबो बिथिंनि बेसेन, सोलोंथाइ बिथिं, माखासे बिथिंनि रांखान्थि आरो साहा बागान बायदि बायदि बिथिङाव बे बाजेट सेसनाव सानै हयै सोफानाय जागोन होनना फोरमायदों। बे बाजेट सेसनाव गासै मोन 6 बिल जेरै दा आसाम कन्स्टिटिउन्सि फान्ड बिल, आसाम गुड टेक्स सार्भाइस बिल, दा टेक्सेसन बिल, दा आसाम वुमेन इउनिभार्सिटि बिल, दा आसाम एक्सिस बिल आरो बायदि आयदानि बिल सोफानाय जागोन होनना फोसावदों। 22 नभेम्बर खालारखालि हायद्राबादनि 12 बोसोर बैसोनि हौवासा गथ' सिद्धार्थ श्रीवास्तव पिलीआ टाटा साइन्टिस्ट मुंनि बिमुं मोननो हायो। गाहायै बिथाङा श्री साहित्यायन स्कुलाव 7 थाखोआव फरायो। बिथांखौ मोगा-मोगि खालामना सुलुं मोननाय बादिब्ला बिथाङा 13 बोसोर बैसोनि हिनजावसा गुगल गार्ल तानमाय बागचीनिफ्राय थुलुंगाखांदोंमोन। बिथाङा स्मार्ट बिजनेस सल्युशन मुंनि सफ्टवेयार दिहुनना बिमुंखौ मोननाय जायो। 27 नभेम्बर खालारखालि अन्ध्र प्रदेशनि श्रीहारिकोटानिफ्राय भारतनि इन्डियान स्पेस रिसार्च अर्गेनाइजेशनआ बुहुमनि गोख्रोंसिन सेटेलाइट दैथायहरनाय जादों। गाहायै बे सेटेलाइटखौ कार्टोसेट 3 मुंजों मोनथियो। बे कार्टोसेट 3आ हर्स पोलार सेटेलाइट लॉन्च वेहिकल बायदिनो मोनसे रोखोमनि नेनो सेटेलाइट। बे सेटेलाइटआ 44.4 मिटार जौथाइनि। बे सेटेलाइटखौ साननिफ्राय 509 किल'मिटार जानथायाव थानाय मोनसे अरबिटजों गिदिंफानाय जागोन। बे सेटेलाइटआ जाफुंनायनि थाखाय इसर'नि चेयारमेन के सिवानखौ बयबो साबायखर होयो। 29 नभेम्बर खालारखालि मुम्बाइ टाउनाव सामब्रामनि बेसेना पार केजि 130 रां आरो गोबां जायगाफोराव 100 रां जादों। बेबायदि बेसेन बारायनायखौ लाना मुम्बाइ टाउनाव गोबां दावराव-दावसि जायो। बे दावराव-दावसि थासारिखौ लाना गभर्नमेन्टआ मुम्बाइ टाउनाव इजिप्सियाननि 2500 टन सामब्राम लाबोनाय जायो। फैगौ 15 दिसेम्बर खालारखालि भारत जापान जथुम्मायाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ जापाननि गाहाय मन्त्रि शिन्जो आबे बिथांमोना जथायै सावरायनाय जागोन। सुलुं मोननाय बायदिब्ला बे सावरायलायनायाव गोबां आयदा, खुंथाय राहा, रैखाथि आयदा, रांखान्थि आयदा आरो फालांगि बायदि बायदि आयदाखौ लाना सावरायनाय जागोन। 27 नभेम्बर खालारखालि आसामनि गुवाहाटीआव अर्गानिक मार्केट सोरजिनो थाखाय आसाम सरकारा थांखि लानाय जायो। बे हाथाइसालियाव बायदि बायदि रोखोमनि गासै मोन 100 मैगं-थाइगं मोननाय जागोन। सुलुं मोननाय बायदिब्ला बे हाथाइखौ आसाम सरकारा जौगाहोनो थाखाय बायदि बायदि बिथिंनि स्किम लाबोना फोसावथाय खालामदों। आसामाव बावैसो सिगां केन्द्र सरकारा सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलनि पास खालामनायनि थाखाय आसामाव गोबां हारि-हारिसानि फरायसा आफादफोरा गोबां बिग्रायखांनाय जादों। गाहायै आसामनि आसुफोर। लोगोसे गासिबो हारिया सोमावसारगासिनो दं। 29 नभेम्बर खालारखालि एडिलाइडआव अस्ट्रेलियानि हेंथायै पाकिस्तानआ टेस्ट मेच गेलेनाय जागोन। 29 नभेम्बर खालारखालि हामिल्टनआव निउजिलेन्डनि हेंथायै इंलेन्डआ टेस्ट मेच गेलेनाय जागोन। लखनऊआव आफगानिस्ताननि हेंथायै वेस्ट इंडिजआ टेस्ट मेच गेलेगासिनो दं। बे खेलाव वेस्ट इंडिजआ गिबियाव 277 रान खालामो आरो आफगानिस्तानआ गिबियाव 187 रान खालामो। दा आफगानिस्तानआ लिड लागासिनो। एसेयावनो दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय।